जिथुनाखि खालामाथिनि आफाङाव बान्दो जागासिनो दङ जोबोद गिदिर प्रटेक्शन जागासिनो दङ दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे मोजाङैनो देखायनो सानदों गोबाङानो नुसनफैयाखै मानो होनना बुङोब्ला बे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै बियो बेबायदिनो खुंख्राजरा दैसोमजरा जोंहाय बायफ्लंलांनानै गोबांथार गामिफोरखौहाय संहार खालामजोबदों दा बेखौनो होथेगासिनो दङ थांनाय बोसोरावथ' साक्सेसफुल जायाखिसै देग्लायनि बोसोरावहाय माने सिगांनिफ्रायनो मावनाय जाबाय आरो दाख्लै मेसेंनिफ्रायनो दा जोबोद गोलाव होनांदों आरो दा बेफोर केम्पफोर नै मावगासिनो दङ दा खामानिफ्रा माबायदि आवगायनानै दं आं नोंथांमोनहाय सम्पूर्ण गासैबो भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदों दा बेजोंहाय जावखेना हरनांबाय नै बेयो फुराना लिकमोन आरो दा बे फुराना लिकजोंनो जावखेनानै हरफिनबाय आरो दा दैया फैबायानो नै बिराद क्लिन आरो नै गोग्गोनो एसे अखा हाबाथाय ओरैबायदि देरो बियो गोसोमल' जायो ओमफ्राय नै जोबोद गोलाव जावखेना हरनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय बैथिंजाय बायफ्लंदोंमोन ओमफ्राय दा बेखौबो आं नोंथांमोनहाय मोजाङैनो देखायलांनि हाजोआथ' बैनो हनै बैयो बासिखि हाजो जाहैबाय ओमफ्राय नैबेयो खालामाथि हाजो जाहैबाय ओरै सिउरि थाबाय बेफोरबायदि आरोना ओमफ्राय नायलांबाय था जिखिनि जा अयथासार ना दङ बेयावहाय फासिया दसे साना दोनबाथाय फासियानो बुंजोबो मानो होनना बुङोब्ला हमनो मोना दै बेयावहाय दायो मानास नेसनेल वाइल्डलाइफआव हाबनाय हिसाबैहाय बेयावहाय मानसिफ्रा गोदाव सोराव फैलाबायनो मोना नो उइदाउट पारमिसन माने एन्ट्रि गैयाब्ला दा फैलाबाय आरो दा खामानिया मोजाङानो जादों मानो होनना बुङोब्ला नैबेबायदि सिंनिफ्रायनो बुरनानै नेट बनानै बल्डार जाबबोदों नङाब्ला दैया सिंजोंहाय ओरैहाय बुरोब्ला बायफ्लिनायनि चान्स थायो दा बे हिसाबैनो बेखौहाय माने मोजां मजबुत मावदों आरो दा नोंथांमोनाबो नायदो नै दा मावगासिनो दङ खामानिया ओमफ्राय नै ओरैहाय दङ नै ब्रादारमोनानो मावदों ओमफ्राय रेस्ट लाथ'दों नामा ने औ दा आंबो एसे गोजौनिफ्राय नायनो गाखोना नै माथो बे माबाया बिराद मोजां माबाया बे नेटआ माने प्लास्टिक दं सायावहाय ने अ माने माबोर जा अ सा माने सिगांहाय आं भुटानावसो नुदोंमोन बे माबाखौहाय ओमफ्राय दा बिदि होनाया मोजाङानो जादों औ फुरानाया ने ओमफ्राय आदा बेखौहाय मालानिफ्राय मावदों टारगेटखौ आं एडजास्ट बुंनो हाले आङो थांनाय 13 दिन थाफैदोंमोन आं ओमफ्राय सासे दङमोन ओमफ्राय बियो थांफिननानै ओरै साइड मोनसे दंबावो दाङाइगावजों सुदोंमोन आं डिपार्टमेन्टनि मानसि बेनिफ्राय दाङाइगाव सुनाय समावहाय न'आव थांफिननायाव किसान बाजाराव गाव हारसिं प्रेसार सिखारनाय एक्सिडेन्ट जानानै खामिहार गंथाम बायनानै दा दं दा जोंनि बे साइडनि अफिसारा रन्जित सार एस' बियो आंखौ बेयाव थांहरदों बिनि जायगायाव दा जेनेबा 12 थारिखआव फैदों खामानियाथ' मोजाङानो जागासिनो दं ना मावदों जेनेबा बे दैजोंहाय माबायदि ओरैहाय संहार जाहैदों जेनेबा गामिफोरा माने आंनि खोनानायाव आं नुवाखैब्लाबो खोनानायाव राङिजरा खुंख्राजराजों थाङो आरो बियो ओरै सबायझारावबो उपद्रब खालामहैयो जाहैदों बे दैया दा बे दै दंमोन बेखौ थेस'नानै हरै हरबाय सिनाबमाजों ओमफ्राय बिनि खाथियाव मोनसे केनेल बान्दो होदों बिनि ओरैहाय डिफेक्टर हरनायनि बान्दो बेसेबांसो लाबावगोन खामानिया बेयोथ' बारा गोबाव नांला थिग रोखोम माला नेट फैबावोब्ला सप्तासे नांबावगोन अन्थाइ गैथ'आ अन्थाइया बोगोन दा निस्सय खोनाबाय दा बेबायदि माबासिनो आदा नोंसिना बबेयाव नङा मा अ क'क्राझार पाटगावजों ने गासिबो ज' नामा औ माने आंबो मिथिगौ आंथ' एरियानि जाहैबाय दा बे दैया माबायदि ओरैहाय डिस्ट्रय खालामहैदों गोबांथार गामि दै जोबनो गैयि गामिखौहाय नैबे दैयानो माने फुरा संहार खालामहैजोबदों आरो दै देरबाथाय खुनु माने न'आव थानायनि सुबिदा गैखा आरोखि न'फ्रानो लोमहैजोबखायो दा नोंथांमोना सिगांनि भिडिअफ्रावबो नुखादों जानांगौ आंनिहा दा मोजाङानो जाहैबाय नैबेखौहाय माने माथावरि ओरैहाय सिगाङाव माथावरि थाबाय नै ओमफ्राय ओरैहाय बल्डार प्रटेक्शन नेट हेबनायनि थाहैबाय नै ओमफ्राय नेटखौबो मोजां मोनदों आं मानो होनना बुङोब्ला एलुमिनियाम सायावहाय माने प्लास्टिक दं आरो माबोर जानायनि चान्स गैया दा बिदि आरोखि बैनिफ्रायनो नेट बनानै बल्डार जाबबोनो गोनां जाहैबाय नै बेबायदि माथावरि होबोजोब्बाय आरो
बेजोंनो बायफ्लंलांदोंमोन मेन बायफ्लंनाया बेजोंनोमोन ओमफ्राय दा नैबेयावहाय लेबारफ्रा मावगासिनो दं आरो हा सिंनिफ्रायनो जावनानैहाय नेट बनानै बल्डार जाबबोबाय आरो नै नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन दा मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे खामानिया जानो थांबाय आरो गोजोनथाव खौरां बेजोंनो मेन बायफ्लंनानैहाय गोबांथार गामिफ्रा माने संहार जादोंमोन आरो डिस्ट्रयड जादोंमोन देग्लायबो बेबायदि जागौमोन थांनाय बोसोरावहाय फुरा साक्सेसफुल जायाखै बायफ्लंबावदोंमोन ओमफ्राय दा देग्लायनि बोसोरावहाय फुरा मजबुत मावनाय जाहैबाय आरोखि नै दा बेयावहाय जोबनो गैयि गामिफ्रा संहार जागौमोन जुदि बे दैया ओरैहाय बायफ्लंनानै थाङोमोनब्ला नै ओरैहाय फुरा मावगासिनो दं नै लेबारफ्रा ओरैहाय नै फुरा डाबल जाबनाय जाहैबाय आरोखि बेखौहाय ओमफ्राय बैयावहाय खख्लेंआ हनै बुरगासिनो दङ बिदि आरो ओमफ्राय दैयाखौहाय ओरै दानखेना हरबाय नै माथावरिया गोजौ जाबाय बे माथावरिया ओरैबायदि गोजौ जाबाय ओमफ्राय दैया हनै गाहायाव फिसाल' नुहुरलायसै आरो खिन्थु दैया गिदिरानो दै नै मजबुत होबाय आरो मानो होनना बुङोब्ला दैया बुरनानैहाय बायफ्लंनायनि चान्स थायो नालाय दा बे हिसाबैनो माने सिंनिफ्रायनो जाबोखाबाय आरो सानबैसेसो जाखो दादा मास मोनसेयानो लाफ्रामबाय ने ओमफ्राय बे गासैबो सिंनिफ्राय बुरनानै बेबायदि नेट जाबोदों ने नै ओरैनोबो बेजोंनोथ' मेन बायफ्लंदोंमोन नङा होमबा दा बेबायदि सेम मावबोजोब्बाय होमबा ने बुरनानैहाय सिंनिफ्राय नेट बनानै जाबोबाय खैजोनसो दं नोंसोरलाय लेबारफ्रा 35 जनसो दं दा 35 जनसो ने दा हानो थांगासिनो दङ ने दा बेबायदि आरो